ओइ सोमस्रि मानो लिंहरामोन आंखौ आया माथो मोखाङाबो बिलनफोर बुनाय बायदिसो बुनानै दं मा जाखो माबा जालायबाय नामा आया माथो गाबबायसो दे खिन्थालाय मा जादों खोनासंनो आं माबाहाय अमा राजाया आंना बयफ्रेन्डआ आंखौ दाखालिनिफ्राय सैया खालामगासिनो दङ आंनि कलबो रिसिभ खालामाखै आंनि वाट्सएपआव मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो होआखै मा जाखोथाय आं दा मा खालामबावनांगौ हाबां देलाय खोन्थालाय ए बिदिसो नोंहा अमा राजाजों माबा मोनसे प्रब्लेम जाबासो आंखौ गोसोखाङो बे हाफांखौ नोंनो नांगौ जायो नङालाय हा गोदो सिगाङाव नोबो गोसोथोनायनि सिगां मानोथो सोंग्रोआखैमोन हा आं बेखौ गोसोथोनोसै दे मा खालामनांगौ होननानै सोंनायमोन दे सोङाखै जेबो नंला उनावहाय बयफ्रेन्डखौ बानायखांबाय दा फाल्थु नुखानानैनो गारनो खिन्थाबाय ओमफ्राय मानोथो गारासै ओमफ्राय मानोथो मोजां मोनबाय थाखो खोथा बुंबा लाया दालाय माथो मस्ला मोनदों हा दालाय माथो मस्ला मोनदों दे जाबायसै हाबां थांखांनाय बाथ्राखौ लानानै मानोथो एरखांफिनबाय थायो हा एरखांफिननांला ना जि जाबाय आरो उननिखौल' खिन्थादो ना नोङो मा खालामनांगौ आं मा खालामबावनांगौ बे अमा राजाखौ लानानै माथो आंखौ सानफा एफासो बोरैबासो खालामबाय थायो सेस खालामबाय थायो दे खिन्थादो मा खालामनांगौ आं लाजोबनोसै नोंनि बुंनायखौनो नै नोंनि लानाया आंनि खोथाखौ थाला बयफ्रेन्डआ मोजां रायलायफिनबानो बयफ्रेन्ड खाथि थांगोन बयफ्रेन्डनि कल मोनसे फैबानो बयफ्रेन्डखौ गोसोखांफिनगोन खैबार रायजाखो नों हा खैबार बेजों सैमा बायदि खालामजादों होनबाबो लाजिनाय गैया नोङो जोंफोरासो बुंबा दाय जायो नङा होनलाय जोंफोरासो बुंबा जेलेस जानानै बुंनाय बायदि होनो नोङो थाला बुंबा खोथा मानिया दालाय ला नों बेखौनो गोदनायाव माबाफोर थाबिसफोर आलायनाय बायदि लानानै लाबानो जाबायना नोंनि अमा राजाखौ दा आं माबा मोनसे एडभाइस होगोन ओमफ्राय गाबोन बिनि कल फैबानो एकदम खालामफिनसिगोनलाय दा नङा होनलाय हाबां बे बाराव बेबायदि खालामथारला आङो बे आंखौ जिबायदि खालामबाय आंबो बेखौ एसे मानो खस्थ' होनो लुगैथारबाय आङो दा आङो बेजों रायलायलाबो सानबाय आङो खिन्थु मा खालामनो गोसो बोखांबाय थायो होमबाबो नों जि बुङो बेखौनो मानिगोन आं सयथिबो मानिथारगोन आं दे खिन्थालाय आं दा मा खालामनांगौ हाबां दे जे जाबायसै आरो दुखुखौलाय मोनखासिगोन गाज्रि मानसिखौ सायख'नानै लाबाय जेब्ला दा बेफोरखौ बाद होदो मिन्थिबाय अमा राजानि थाखाय दुखु जानायखौ गारदो नोङो जे जाबायसै आरो ओमफ्राय दायो फरायनायाव गोसो हो माबा मोनसे खालामनो नाजा जबफोर मावनो नाजा मिन्थिबाय सासे मानसिनि थाखाय नों गावखौ एकदमबारे हेगारसानानै दाहो दुखु दा खालामबाय थानो मिन्थिबाय आरे बेफोरबायदि सेंग्रायालाय मेरला दङलै फेसबुकफोराव एकदम सिंगोल स्टेटास लालाबायनाय मेरला दङ बेसे दुखु गोनां सेंग्राफोर दङ बेफोरखौ अनसायना लाना देनां बोथोरफोर समफोर सफैयोबा मिन्थिबाय खथ' मोजां सेंग्राफोर दङ गोलैसोनानै ना गाज्रि सेंग्राखौसो नुसनबाय मिन्थिबाय दा बिनि कलखौबो दा रिसिभ खालामसै बिनि मेसेजखौबो दा रिप्लाय होसै अमा राजानिखौ मिन्थिबाय दे जागोन आं बेजों रायलायनायखौ गारथारनोसै नांला आंनो बिनि थाखायनो आंहा फरायनायबो लस जाजोब्बाय जेबोखौनो मावनो हाला जाबाय आङो बिनि थाखायनो सानफ्रामबो गाबबाय थानांगौ आं दा बेजों जेबो कन्टेक्टखौनो लास्राला आङो नोंनि खोथाखौनो मानिसै आं मिन्थिबाय हाबां दे जाबाय मोजाङानो जाबाय बुजिबायबालाय नै जिउआ गोलावथार जाथारगोन बेना बेनिसो नाम लादों बिनिनो फन फैबाय नै नायलाय मा खालामनो आं दा हाबां फनखौ रिसिभ खालामनाङा बाद हो इगनर खालाम काट खालामनानै हो दाननानै हो फना हरबाय थाथारबायहाय फनखौ खेबसे रिसिभ खालामसानोसै नामा आं लास्ट बार ना र' दे आं रायलायहरनि दे हेलौ ओइ सोनस्रि सना जिउ मा खालामदो नोङो अमा राजा दासो गोसोखांदों आंखौ हा फन खालामनांला नों आंखौ दिनैनिफ्राय मिन्थिबाय हाबाब सना माखो तेथ' रागा जोंबाय थाखो नोंलाय आं नोंनि आरो आंनि फिउचार प्लानिंनि खामानियावसो एसे बिजि दंमोन ना आं जेबोला बिजि थायो आं नोंनि कलखौ रिसिभ खालामनो हाखाया आरो आं जेबोला फ्रि थायो आं नोंखौ कल खालामफिनखायो ना दा आं खामानिनिफ्राय फ्रि जाबाय सना दा आं नोंखौ लायनो थांबाय दं सना मा दं नों सना नोंहा खामानियावसो बिजि दङमोन आंहा बेखौनो माबा माबि सानफ्लांबाय थादों दे होमबा नोंबो फैबाय थादो आंबो बाहेरावनो दंखायो बे जों गोदो लोगो मोनजेननाय पार्कआ बेनि गेटआव थाफै दे आंबो थांगासिनो दङ दे होमबा ओइ हाबां मालाय खामानियावसो बिजि दङमोननो आंहा बेखौनो माबा माबि सानफ्लांबाय थाबाय दे आं बेखौ लोगो हमनो थांसै दे नों दा उनाव फैबाय थाबानो जाबाय दे बाय थाला बयफ्रेन्डनि फन फैनाय लोगो खारमारबाय दा ओरैनो बेखार बुजायगारबाय आंखौल'